आसाम सरकारा सानै ACS अफिसारखौ सासपेन्ड खालामबाय। केलेंकारिनि दायाव सानै ACS अफिसारा सासपेन्ड खालामजानाय अफिसारफोरनि मुंफोरानो जाबाय ACS नरेन चन्द्र बसुमतारी आरो ACS अनुराधा अधिकारी। बैथि दाननि थांनाय 9 खालारनिफ्राय बे सानै अफिसारा सासपेन्ड खालामजाबाय। हाबा मावनायाव केलेंकारि खालामनायनि दायाव बे सानै सरकारि अफिसारा सासपेन्ड खालामजादों। आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड बिफानाव मेनेजिं डाइरेक्टर महरै हाबा मावबाय थानाय ACS नरेन चन्द्र बसुमतारी आरो ACS अनुराधा अधिकारीआ सासपेन्ड खालामजाबाय। मिथिनाय बादिब्ला आसाम सरकारा आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड बिफानाव बेले-बेजे नुजाथिनायाव गोजौ थाखोनि नायबिजिरगिरिफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बेबादिनो नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां केलेंकारि नुजाथियो। केलेंकारि नुजानायखौ लानानै सरकारा थोंजोङै गोख्रों राहा लायो आरो बेबादिनो सानै अफिसारनिसिम सासपेन्डनि लेटार हरनाय जायो। बैथि दाननि थांनाय 9 खालारनिफ्राय बे सासपेन्ड लेटारखौ हरनाय जायो आरो सासपेन्डनिफ्राय माब्ला बोखारफिनगोन बेखौ रोखा मिथिथ'आ।